जानो दे ओंखाम आफाङि खालामनो मोनाखिसै ओंखाम रानो नै ओंखाम सेरायलायनाय नै थैबाय अबेजों जाखो ओंखाम सेरायलायनाय ओंखाम मोनजायाखै दाबो रुल्स ब्रेक होनदो रुल्स ब्रेक नै ओंखाम जाग्राफ्रा नै बिहा मालाय ओंखाम जाग्रा Line. नंगौ सानसेराय बिहिर ओंखाम जानो लागाव बिहिर बिहिर नै न'आव ओंखाम मोनजायाखै हाबग्रोनो मोनबाय जोंहा सिबिदेलै हाबग्रोनो मोनबाय आरो